गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, बावैसो दाननि सिगां क'क्राझार एसएआइ सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबादि गेलेमुखौ लांफिननो नागिरनायाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेखौ लानानै बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरा हेंथा होदोंमोन। दायो बेखौ लानानै रोखा जाबाय दि एसएआइ सेन्टाराव फुटबल आरो काबादि गेलेमुवा सोलिबाय थागोन। आसामनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि फिथाइखौ माब्ला होगोन? बेखौ लानानै गोबां आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोराबो मिथिनो थाखाय हांखुर जादों जानांगौ। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों दि मेट्रिक एबा HSLC आनजादनि फिथाइखौ फैगौ मे दाननि जोबथा एबा 31 मे खालाराव होनाय जागोन। बे अक्ट'आ रोखा जाबाय होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायना होदों। बारा गोबाव नेनो नांलिया, साननैसोनि उनावनो मेट्रिक एबा HSLC आनजादनि फिथाइखौ मोननो हासिगोन। फारसेथिं हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ माब्ला होगोन होननानै बुङोब्ला बेनि रोखा अक्ट'खौ फोसावनानै होआखै। थेवब्लाबो बेनि फिथाइखौ मेट्रिक आनजादनि फिथाइ होखांनायनि उनाव एबा जुन दाननि सेथि उइकआव बेनि फिथाइखौ मोननो हागोना रोखा। बाक्सा जिल्लानि बाहावबारि गोजौ फरायसालियाव गबर्धना हालामारि बोरसि गाथोन आड्डानि थामथि थुनलाइयारि जथुम्मा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कुथुरिझारनि बाहावबारि गोजौ फरायसालियाव मैया गबर्धना हालामारि बोरसि गाथोन आड्डानि थामथि थुनलाइयारि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाव लिरनाय खन्थाइ, सुंद' सल', सुंद' सल' आवरायनाय एबा फरायथिनाय जायो। बोरसि गाथोन आड्डानि आफादगिरि प्रानेश्वर ब्रह्मनि दैदेननाय मेलावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि धनश्री सरगयारिया। बिजिरगिरि महरै बाहागो लायो बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि राखाव बसुमतारिया। बेजों लोगोसेनो गाव लिरनाय खन्थाइ, सुंद' सल', सुंद' सल' आवरायनाय एबा फरायथिनायाव बाहागो लादों फारियै बाबुराम बर', सनाराम बसुमतारी, जुनु सरगयारी, शशिमहन सरगयारी आरो गोबां लिरगिरिफोरा। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल साइक' आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। देग्लाय बोसोरनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल साइक' आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। देग्लाय बोसोरनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेलनि साइक' आनजादखौ गासै 467 सा फरायसाफोरा होदोंमोन आरो बेनिनो गेजेराव मोजां नम्बर लाखिनो हानाय गासै 50 सा गुन गोनां फरायसाफोरखौ सायख'नाय जाबाय। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव सुबुं सम्पद दिहुननायनि थांखिजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनखौ गायसननाय जादों। रांखान्थियारि बिथिङाव लोरबां मेलेम गोनां फरायसाफोरखौ गाव गावनि थांखिसिम सौहैनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गुबै थांखि। देग्लायनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल साइक' आनजादाव सायख'जानाय गासै 50 सा फरायसाफोरखौ फैगौ 23 मे खालि क'क्राझार जिल्ला लाइब्रेरियाव मोनसे काउन्सिलिं हाबाफारि लानाय जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। काउन्सिलिं हाबाफारियाव सायख'जानाय 50 सा फरायसाफोरा गाव गावनि पिआरसि, एडमिट कार्ड आरो माखासे गोनां अरिजिनेल फोरमान बिलाइफोरखौ बै सानखालि लानानै फैथारनांगोन होननानै अएसटि डक्टर सांग्रां ब्रह्मआ फोरमायथिदों। बड'फानि सिमांखौ मोगथाङाव मावफुंनो 1988 इं मायथाइयाव जिनाहारि खालामजानाय सा 11 आइजोफोरनो दख'ना राननानै होदों। दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा इउएन ब्रह्मनि खाम्फायाव दख'ना राननाय हाबाफारि बानजायदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि सिमाङाव बड'फा इउएन ब्रह्मआ फैनानै बे हाबाफारिखौ लानो फोरमायदों होननानै दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायनानै होदों। एसआइ जुनमनि राभानि जिउ खहा जानाय थावनियाव सिआइडिआ नायबिजिरदों। सिआइडिनि साथाम सोद्रोमाफोरनि मोनसे हानजाया एसआइ जुनमनि राभानि लामानि जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानाय थावनियाव थांनानै नायबिजिरहैदों होननानै मिथिनो मोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सिआइडि हानजाजों लोगोसे पिडब्लिउडि आरो नगाव पुलिसनि मावफारियाफोराबो जाथाय जानाय जायगायाव थांदों। मख'नो गोनांदि एसआइ जुनमनि राभानि लामानि जाब्रबथायाव जिउ खहा जानायखौ सन्देह' खालामनानै आसामनि डिजिपि जिपि सिंहआ बे जाथायनि सायाव आसाम पुलिसनि सिआइडिआ नायबिजिरगोन होननानै फोरमायथिना होनायनि उनाव सिआइडिआ नायबिजिरनायखौ
जागायदों। गुबुन फारसेथिं जुनमनि राभानि बिमाया नगाव पुलिसनि गोजौ थाखोनि मावफारियाफोरा गावनि फिसाजोखौ बुथारदों होननानै दाय जाबसिननानै होदों। आसामनि दाब दाब जायगाफोराव दासान्दि मोनसेनि उनाव मोनसे बायदि बायदि गिख्रंथाव जाथाय जानायफोरखौ नुनो मोनगासिनो। मानसि बुथारनाय, लांखारनाय, जिनाहारि खालामनाय, उन्दैफोरनि सायाव देहायारि जेरा होनाय, बेफोरनि अनगायैबो सिखाव दाखाथिनि बायदि उदखारबो बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। थिग बेबायदिनो गलाघाट जिल्लायाव साननि समावनो मोनसे गिख्रंथाव जाथाय जानायखौ मिथिनो मोननाय जादों। 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसाया लामायाव गावनि साइकेलखौ बानायबाय थानाय समावनो माखासे सिनाय मोनै दुथांफोरा गंसे एल्ट' गारि लाखिफैनानै बिखौ गारियाव दिखांनानै लांनो नाजायो। नाथाय हौवासा गथ'आ नारा नाथा नाजानायनि गेजेरजों गारिनि ग्लासखौ सिफायनो हायो आरो गारिनिफ्राय बारजुमनानै खारग'नो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे साहसि हौवासा गथ'खौ बारमुखिया गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायनाय राहुल दत्त आरो जरहाटिया गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया ओनसोलनि थागिबिफोरनि गोसोआव गिखांनाय लाबोदों आरो बे जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि पुलिस बिफाननो फोरमायनायजों लोगोसे बिनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।